जिसु ख्रीष्टनि जोनोमनि खौरां माथाइनिफ्राय नोंथाङा फरायहै से बालाबनिफ्राय 18निफ्राय लानानै बेवहाय बेबादि लिरदों। जिसु ख्रीष्टनि सारिजानायनि बाथ्रा माने जिसु जोनोमनि खौरां। जिसुनि बिमा मारियामा जसेफजों सोंजानायनि उनाव हाबा जायासायावनो गोथार जिउजों मोदोमाव थादों। जसेफआ सासे धोरोमिया मानसि जानायलाय बियो बयनिबो सिगाङाव मारियामखौ लाजिहोनो गोसो गैयैखाय मारियामखौ सिरि सिरि नागारनो नाजादोंमोन। नाथाय बेखौ मावनो साननायावनो फोरबोनि सासे आरफुआ बेखौ सिमाङाव बेबादि होनदों, "अ जसेफ, दाभिदनि जोलै, नोङो मारियामखौ गावनि बिसि खालामना लानो दागि, मानोना बिहा गोथार जिउजोंसो मोदोमाव थादों। बियो सासे हौवासा गथ' सारिगोन आरो नोङो बिखौ जिसु मुं दोननांगोन, मानोना बियो गावनि मानसिफोरखौ बिसोरनि पापनिफ्राय बासायगोन।" फोरबोआ नाबिजों जाफुंहोनो थाखाय बेखौ होबाय। सिख्ला आयथा मोदोमाव थानानै सासे हौवासा गथ' सारिगोन आरो बियो इमानुएल मुंख'जागोन। बेनि ओंथिया जाबाय इसोरआ जोंजों लोगोसे दं। जसेफआ उन्दुलांनायनिफ्राय सिरि मोननानै फोरबोनि आरफुआ थोननाय बादि मारियामखौ हाबा खालामबाय। नाथाय मोदोमाव थानाय गथ'आ सारिजायागौमानि जसेफआ मारियामजों लोगोआव थाफायाखै। जसेफआ बे गथ'नि मुंखौ जिसु दोनदों। हेर'द राजानि आमोलाव जिसुआ जुदाइनि बैथलेहेम नोगोराव सारिजादों। बे समाव गोनोखोफ्रा सानजानिफ्राय जेरुसालेमाव थांनानै सोंहैदों, जायहा जुदायारिफोरनि राजा जागोन, बे गथ'आ बहा सारिजादों? जोङो बिनि हाथरखिखौ सानजाहा नुनानै बि राजाखौ खुलुमनो फैदों। बे बाथ्राखौ खोनानानै हेर'द राजाया आरो जेरुसालेमाव खामिनायफ्रा उसाव बादाव जाबाय आरो गासै गाहाय दौरिफोर आरो आयेनगुरुफोरखौ ज' खालामनानै बिसोरनियाव सोंबाय, मसीहआ बहा सारिजागोन? बिसोरो बुंफिनबाय, जुदाइनि बैथलेहेम नोगोराव, मानोना नाबिफ्रा बेबादि लिरनानै गालांदों, "अ जुदा हादरनि बैथलेहेम, जुदा फोलेरनि गेदेर नोगोरफोरनि मादाव नोङो एसेबो दुइसिन नङा, मानोना नोंनिफ्राय सासे दैदेनगिरि उजिखांगोन आरो बियो गासै इस्राएलफोरखौ दैदेनगोन।"